भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। भारत हादरा फिन आरोबाव जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं। नंगौ, चंद्रयान 3 नि उनाव फिन गोदान मिशन चंद्रयान 4 खौ लानानै खामानिखौ मावगासिनो दं भारत हादरा। आमेरिका, रासिया आरो चाइनानि उनाव भारत हादराबो मुलुगाव जारिमिन सोरजिनायाव ब्रैथि हादोर मुं फारिलाइ सोरजिनो थांगासिनो दं। इसरोनि मोनसे गिदिर खौरां, फिन आरोबाव भारत हादरनि थाखाय गोजोनथाव खौरां। चंद्रयान 3 नि जाफुंसारनायनि उनाव फिन चंद्रयान 4 आ फैगासिनो दं। चंद्रयान 4 नि थाखाय भारतआ जापानजों लोगोआव थानानै खामानि मावगासिनो दं। बे चंद्रयान 4 खौ 2028 मायथाइसिमाव हगारनो हागौ। चंद्रयान 3 नि उनाव फिन चंद्रयान 4 आ अखाफोरनि शिव शक्तिनि खाथियाव ओंखारगोन। बे मिशना अखाफोरनि हाखौ नायबिजिरनाय जागोन। फिन फोरमायबावो, भारत हादरा आमेरिका, रासिया आरो चाइनानि उनाव मुलुगाव जारिमिन सोरजिनायाव ब्रैथि हादोर मुं फारिलाइ सोरजिनो थांगासिनो दं। बियो भारत हादरनि थाखाय मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। एक्सीलेंट एकाडेमी बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सीलेंट एकाडेमी बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सीलेंट एकाडेमी बागानपारा। बे एक्सीलेंट एकाडेमी बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजी बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सीलेंट एकाडेमी बागानपारायाव Experienced and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सीलेंट एकाडेमी बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सीलेंट एकाडेमी बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।